खुलुमबाय गासिखौबो फिन खेबसे हरलायबाय आंनि सनजना ब्लग चेनेलाव स' गाइस एसे गोबाव जाबायमोन आं भिडिअ होयैया ओमफ्राय नै दिनै आब'नि हाबा आरो लोगोफोर ओमफ्राय आब'नि हाबायाव थांनोसै दा ओमफ्राय देखायनोसै आं एसे जा हायो एसे देखायनोसै ओमफ्राय दा थांनोसै आरो लोगोफोर दासो देलायनो मोनबाय नै हिन्जाव गोदानखौ देलायहोनानो टाइमा दा 8ता जालायलांबाय ओमफ्राय दासो थांसै आरो लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम एसे देखायना होनोसै हिन्जाव गोदानखौबो गुमै गोदान मोनलायबाय आंहा सासे स' लोगोफोर थांसै बिदिब्ला photoshoot dede foto siang sih Durga Devi dede fina kita nak tasu nubai hinjaw godan ke family photo thế thằng đâu pergi mirelai deh gumoy nung bata sebaru di lidi. Minti kenuan ni lah. Minti yang lagi ya. Sini, angkat kali baju itu deh. Kali baju itu nak ke sini ya. Oh, angkat sana.
बिब'आ थांलायसिगोन हेपिबो जादों ओमफ्राय दुखुबो जादों गैलायला खमायलायसिगोन टिक्लु टिक्लु आलासिफोरा मोनफैबाय गोदो गोदायनि डेक'रेसन खालामदों नैला थालिर बिलाइ थालिर बिफां होननानै बैराथिफोरानि हाग्रामारि गामिनि मानसिफोरखौ लाजोबनानै दिनै रायजो राजाजों गासैखौबो खाथि लानानै दिनै बिसोरनि जोंहा फिसाजोनि जेरैबायदि जरा जुलियाबो मोजाङै सोलिना थांथों होननानै जै मै जाथों होननानै जेरैबायदि आफा बोराइ बाथौखौ साखि लानानै जेरैबायदि बुहुमखौ जेरैबायदि साना सोरां होदों बेबायदिनो सोरांनि लामा बहुत बावगारलांफिनगारनाय हामफ्रा बिसोरो फैसाखौबो एसेल' होथारदोंनो Bespon kados nama Hai lugu na bapak lugu ni apa mami di mendem bisa mendem kamu belum kado polisi halah kasih perayu kamera dulu ya Bye.
Era gosokफोरनियासो एखेबारे Ăn lẹ thôi. Chăng rồi. 아이풀, 아빠풀, 기너이, 앙, 영창문토, 사키, 나나의, 아이, 아파, 이슈, 버라이, 마토코, 사키, 나나의, 오프랑, 사야오, 타나이, 산, 오파풀. Baru bilang deh, masih. Đang thành như thế này là đây khi là đi cả dia, tôi là đi cả dia. Nào cũng vậy. Chẳng năng cơ. Ai đấy có thể qua thằng mày rất là lát sốt ra xí gần. Ai cũng mày. Bè tát ta cũng mày. Ai chim bò sẽ xí năng năng của mình lát xí. Anh mày musuh mày. Lah kau mày mượn. Rasa ro. Ai jangan ke ni ya. Ai jangan kelah. Dia lah masih sebaik. Mày có xem một gì vậy? Đây năm không cả. Và để
गावखौनो एक्सप्रेस खालामदों सनालि बायसा मोनदों ओइ खार खार गोजाबाबो सनाल दंसिनो Saya ketan sulit aja. Saya ketan deh. Durbal, mesin durbal. Enggak ya. Saya ketan deh. Saya ketan deh. जोंनि गामिया सोख्रावना दोन गुमै इसिना रावबो होख्रावनाखै Tarson. Mana sini ada siri-siri.